गगोन? माब्ला गगोनथाय मिथिरोंलिया। आफा नङाब्ला जों बोरै थांना थाबावनो? नों दागाब आइसना दागाबसै। दङ आं बेयावनो, दङ आं बेयावनो, काहिलि पाराते एपिडिएन केनि बान्दोआव थेलेबलेब फिसा देरायावनो, काहिलि पारातेन एपिडिएन केनि बान्दोआव थेलेबलेब फिसा देरायावनो। नङा बियो आंनि आंगो गामि, नङा बियो अदला खासिबारि, नङा बियो आंनि आंगो गामि, नङा बियो अदला खासिबारि। आंनि गामि, आंगोनि गामि। दङ आं बेयावनो, दङ आं बेयावनो, काहिलि पाराते एपिडिएन केनि बान्दोआव थेलेबलेब फिसा देरायावनो, काहिलि पारातेन एपिडिएन केनि बान्दोआव थेलेबलेब फिसा देरायावनो। नङा बियो आंनि आंगो गामि, नङा बियो अदला खासिबारि, नङा बियो आंनि आंगो गामि, नङा बियो अदला खासिबारि। आंनि गामि, आंगोनि गामि। दङ आं बेयावनो, दङ आं बेयावनो, काहिलि पाराते एपिडिएन केनि